खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बेयाव बिटिसिनि गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजिब्रै विधानसभा बियाबावनो एनडिएनि बिजाथिफोरा देरहासार जाबाय आरो बेखौ नोजोर बोनानै आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनफ्रोमबो जिल्लायाव दोलोनि दैदेनगिरिफोरजों नुजाथि हैनानै रायजो राजानि खामानि मावनाय आरो रायजो राजानि जेंना लोगोसे रायजो राजाफोरा जाबायदि बिपिएफ दोलोखौ मदद होदों थिग बेबायदिनो रायजो राजाफोरा मानि थाखाय मदद होदों बे खामानिखौ मावनो थाखाय बिथोन होदों दैदेनगिरिफोरखौ बेजों लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा बुंहैदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दि बिपिएफ दोलोआ फैगौ 15 बोसोरसिम सरकार दाबाय थागोन 15 बोसोर थांनाय 17 बोसोरखौ गारनानै आरोबाव गोदानै 15 बोसोर सरकार सालायबावगोन बिटिसि ओनसोलाव होननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जेराव थांनाय विधानसभा बिसायख'थियावनो गोख्रों महरै दिन्थिलांबाय बिपिएफ दोलोनि गोबां बिजाथिफ्रा आरो हाग्रामा महिलारिनि बे मेजिकजोंनो गासै मोन 11 विधानसभा बियाबाव बिजाथि होनायनि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबाव देरहालांबाय बेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों दि फैबाय थानाय 15 बोसोर थामहिनबा 15 बोसोरसिम बिपिएफ दोलोआनो सरकार सालायगोन होननानै নির্বাচনতে হওক বা বিধানসভা নিৰ্বাচনতে হওক যথেষ্টখিনি সফলতা হয় এইটো 15 বছৰ কন্টিনিউ যাব 15 বছৰ কন্টিনিউ যাব এতিয়া ৰাইজে যিটো বিশ্বাস কৰি পেলাই আমাক জিকাই দিছে সেইটো আমি পূৰণ কৰিব লাগে বুলি মই কৈ আছো এইটো ৰাইজে যিটো বিচাৰিছে এইটো কাম কৰাটো আমাৰ দায়িত্ব